हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे फरायहरनाय थाबावलायबाय आसा खालामो नोंथांमोना दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन लोगोसे आसा खालामनाय थाबावो भिडिअआव सोरबाफोर गोदान हाबनानै नायदोंबा अन्नानै प्लिज कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबावदे सनापwr दे मादैनि चेनेलखौ ओमफ्राय दिनैबो नै मादैया फुंनिफ्रायनो भिडिअखौ स्टार्ट खालामलायबाय सान ओंखारबाय नै जोंना सान ओंखारनायनिफ्रायनो न'आव बिराद मोजां सान्दुं नाङो जों सुइटार जि जोम गाननाङा जोमनाङा मानो होननानै बुंबा बे अखा दोमैनाय मा दोमैनायफोरावल' एसे माबा जायो आरो गुसु जायो ओमफ्राय दाथ' बहुत मोजाङानो दसनाफोर नायलांदो दिनैबो मादैनि दैलि भिडिअखौ दैलि ब्लगखौ अन्नानै थ' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै मादैया जों बाहाय एन्जर नुदों दे नै एन्जर जावनोसै जोङो नायबाय नै मोनना मोना बैजोंसो सुलुं दंबायबायो नामाब्रा मानो हाबखो बुथार बुथारथारलै हरैसो सोनाबहासो थांदोंमोन हयलाय फैलाय दं फैलाय लान्जाय नुहुरबाय दुगु दावखोबायहाय गोजौजों मिलने वाला है ला ला अरो हनै होगोन जोबोराबो मोनबाय नै जों नै माबेसे आरो आं मासे बरिया मोनबाय जों नै आं मासे मोनबाय बे साला एन्जर नागिरबा मोना नै जोंहा एन्जरखौ सावबाय मानसिफ्रा न'आव सोलायलाया होनदों नामा जोंहा नै गेसावसो सावबावो फाग्लासो जानाय जि मेजेम दं बेग्रांग्रां साइसथार अन्थाइ बाजाबजों लागायो लोगोफोर नै जोंहा एन्जरखौ गोदाखांबाय ओमफ्राय आदाया नै अन्थाइ बाजाबबो लाबोना होफैबावबाय अन्थाव बाथावनो एन्जर बेदर गोदाखांनानै अन्थाइ बाजाबजों गोथाव एवनोसैलाय मादैया आंहा अन्थाइ बाजाब होबाय अन्थाइ बाजाब दै होनानै फोमोनखाबाय आङो एन्जरखौ ओमफ्राय अन्थाइ बाजाबखौ नै दासो होबाय एडभान्स होबा मोदोमनाय मोना हाया एसे उनावसो होयो ओमफ्राय दाहाय अनलाजों मुला बेदरजों लाखाय होथारनोसैलाय मादैया अनलाया ओंखाम गोरलैयाव जानायल' दासिमबो मोनजायाखै माखानै अनलाया अनला मुला बेदरा आंना मोनबाय लोगोफोर जि गोथाव जाखाबाय मिरामिसखाय आं एसे लाथाब लाथाब संदों ओमफ्राय अनाबो एसे बांद्रायखादों बरिया गोथाव जाखाबायलै सुइटिबो आङो दै गुदुङाव जब्ब बिदिसो रुनानै जानोसै बेसरखौ बांद्रायगोनलै थ' बुरजा जानो हानाय नङा नै बेबो दंबावो मुला खाजिजों सिफ्लेबायनो दोनथोंसै हेल' सनाफोर मादैया नै जानायनि फारिलायाव सफैलायबाय ओमफ्राय मुला खाजि सिफ्लेनोसैहाय सामब्रामजों सामब्राम दुन्दिया मुला खाजि सिफ्लेनोसै नै गर' अनजा जानो दोनसै हा रग' रगायसो मोजां मोनोलै आं लोगोफोर एन्जर बेदर नै गुसु जानोसै बे बोरायनि बारा बुरजा नंखायाना एन्जरा बे नोंनि बेदर होनांगौ ओमफ्राय अनला नै लोगोफोर अनला ओमफ्राय लाइ नै नों बेखौ दा मैद्रु मैलाजोंनो बोरै बुंनांगौ बेनो
बेसरखौ ओरैनो दैयाव रुनायसो लोगोफोर दै ग्लब ग्लब फुदुंनानै संख्रिजों ओमफ्राय बिदि रुनाय एवनायनिफ्राय गोथावसिन मोनजायो ओमफ्राय नों मुला जाला मुला खाजि अनला आंना आदैया माखौ जाखोसो होनबाय onla mula लाथाब लाथाब संदों आङो मुजिनायनि एसे जादो गासिखौबो जानांगौ तुसनाफोर सोर सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो नायलांदोलाय दिनैबो अननानै मादैनि जानायखौ बरिया टेस्टि जाखादोंबो बिराद गोथाव जादोंना फिसा अनला बेदर होनायनिफ्रायसो थावसिन एन्जर बेदराबो गोथाव मुला बेदर मादैना बाथाय लिला लाजोबगासिनो मारै मारै नांहैयोब्रा ontai bajabjwg एन्जर बेदरजों लोगोफोर मानसिफ्रा एन्जर बेदरखौ मुगैनो ओमफ्राय आं मानो एफा गोथाव मोनो मोनामो होनो मानसिफ्रा ओमफ्राय मालायनि मोनामनायखौनो आं मोदोमनायसो मोनो बिराद गोथाव मोनो आं एन्जर बेदर इन्दुर गोथाव जोबखा सयथिबो मुलायाबो गोदैथार मुलायाबो गोदैथारलै बिराद गोदै मुला ओंख्रिनाबो गोदै
बे एन्जर बेदरनि गोथावानो बेलेग अमा बेदरबो हास्लाबा बोरमा बेदरबो हास्लाबा दाउ बेदराबो हास्लाबा ओरैबायदि गोथाव मोनो बार बारदों लोगोफोर बिरादनो जानाय सामफ्रामबो गोथाव जानाय फैबा मोनजाया जाखाथारनांगौ एन्जर बेदरजों मुलाजोंबो जायो मानसिफ्रा खिन्थु आं बारा इन्टारेस्ट मोना अन्थाइ बाजाबजों गोथावसिन मोनो बरिया गोथावखा लोगोफोर जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा साबायखर बे मैद्रुखौ जानोसै लास्टआव